खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ फरायदों आं बिजित सरगियारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि 22थि बोसोरसालि जथुम्मायाव दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो दि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया मैया आरो दिनै साननैनि हाबाफारि गेवलां मेल दङ आरो बेयाव गाहाय आलासि महरै आंखौ हांख्रायदों आङो बिथांमोननिसिम साबायखर बावदों जाहाथे नैबे जथुम्मानि गेजेरजों फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बा रायजो जानाय गासैबो बर' फिसाफोरा गोजोनै खौसेयै रायजो जानो हागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबा मावनाय बर' माहारि बादखौ लानानै बर'नि राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइखौ लानानै बर'नि जिखिनि जेंना जेंसि दङ बे गासैबो जेंना जेंसिखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि जोंहा मिशननि माने मदनि जे हाबाफारिफोर दङ बा जिखिनि जोंहा लाखानाय एजेन्डा दङ बे थांखिफोरखौ लानानै जाहाथे जिल्ला एबसुआ मोजाङै मावफुंनो हागोन गोदान कमिटि बेयाव दानाय जादों बे कमिटिया लकेन बसुमतारिनि दैदेननायाव बिथांखौ आफादगिरि होदों उदां बि बड'साया गाहाय नेहाथारि आरो गासैबो जिखिनि टिम दङ आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों मिजिंथियो फैबाय थानाय समाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे गोदानै दानो थांगासिनो दङ बे काउन्सिलनि गेजेरजों धेमाजि ओनसोलाव रायजो जानाय बा बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गासैबो बर' फिसाफोरखौ लानानै जे सेटेलाइट कनसेप्टनि मोनसे काउन्सिल बे काउन्सिलनि गेजेरजों जोंनि जिखिनि मिजिं आरो आसा जोंनि जिखिनि हप्स आरो एसपिरेसन जोंनि जेंना जेंसिखौ जोङो सुफुंनो हागोन आरो बे काउन्सिला पिउरलि बर'फोरनि जौगानायनि थाखाय हाबा मावगोन खारन बेयो बर' गामिखौनो लानानै मोनसे सेटेलाइट काउन्सिल जागोन दा बेखायनो दा बिनि मावख'आ बबेयाव जागोन बेबायदि थोंजोङै दिनैसिमबो नैबे बिलआ जिहेतु माने आसाम बिधान सभायाव इन्ट्रडिउस जादों बे बिलआव जि लिरनाय दङ बेनो जागोन आरो बे बिलखौ जों दासिमबो नुवाखै दा बेखायनो जोङो लुबैदों जे बयनिबो माने मोनसे कमन माने इन्टारेस्टआव मोनसे थार जायगायाव मोजां जायगायाव बयबो थांलाय फैलाय खालामनो हानाय कनभिनियेन्सखौ नायगिरनानै जाहाथे मोजां जायगायाव बिनि केपिटेलखौ बानायनाय जाथों आरो बिनि अनगायैबो जिखिनि जोंहा मावनो गोनां हाबाफारिफोर दं बेखौ जों मावना लानो हाथों आं मिजिंथियो जे धेमाजि ओनसोलाव बा धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर' फिसाफोरा साफ्रोमबो बर' न'खरा जौगानायखौ मोनथों न'खराव गोजोन खौसेथि सान्थि फैथों आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ' गथायफोरखौ लेखा फोरोंनायनि बेलायाव फरायनायनि बेलायाव बिथांमोननो गियान होनांगौनि बेलायाव जाहाथे जोंनि बिमा बिफाफोरा मोजाङै जोथोन लानो हायो आरो बर' हारिया थांना थानायाव जायफोर जेंना जेंसिजों जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों बे मोगा मोगि जानो गोनां जानाय गासैबो जेंना जेंसिखौ फैबाय थानाय समाव माहारियारि आफादफोरा खौसेयै ज' लोगो नांनानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो जेंनाखौ सुस्रांना लानो हायो आं बेखौनो मिजिंथियो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि दफा दङमोन बे दफानि जे खामानि बे खामानिया आसाम सरकार आरो बिटिआरनि जि सरकार बे मोननैबो सरकारजों बेयो मावनाया सोलिगासिनो दङ आरो बिनि जि चेयारमेन आरसिजेन बिथाङा बे खामानिखौ मावनो थाखाय अलरेडि मोनसे मिटिं जिरायबाय इमिडियेटलि नेक्स्ट मिटिङा जागोन आरो आसामाव जिहेतु प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसा सोलिगासिनो रिमेनिं जिखिनि प्रभिन्सियेलाइजेसननि आवथायाव जिखिनि फैनो गोनां दङ निड बेस बेसिसाव सिम्पेथेटिक आरो कनसिडारेसन ग्राउन्डआव बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव आसाम सरकारा खामानि मावगासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ हेफाजाब होदों आरो जोङो बे बेलायाव जाहाथे खुनु स्कुला थालाङा खुनु स्कुल बर' स्कुला बर' मिडियामनि स्कुला बन्सित जानाङा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों जोथोन लागोन खामानि मावगोन बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय पि नार्जारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायोदि नंगौ दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बे जथुम्मानि गेजेरजोंनो मैया डेलिगेट हाउसआव गोदान मोनसे मावफुं आफाद दाफुंनाय जाबाय लकेन बसुमतारि बिथांखौ आफादगिरि होनाय जादों आरो सिगांनिनो गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा बिथाङानो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ मोनफिनदों जों बेखौनो मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादा 53 बोसोर जाबाय आरो बे 53 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गासिबो इस्युखौ लानानै जेसेबांखिनि जेंना दङ बर' हारिनि गेजेराव नुजानाय बेजों लोगोसे बर'नि राव हारिमु थुनलाइ बर'नि आसारखान्थि आरो बर'खौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय गायसननो थाखाय जि नारा नाथा जुजिनाय गेरेमसा बर' माहारि दानो नागिरनाय जि माने आद्रा खामानि बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबो खामानि मावगासिनो दङ
बड'फानि जि मिजिंमोन जे बुहुमाव थानाय गासिबो बर' रायजो राजाफोरखौ खौसेथि खालामनानै ज' खालामनानै जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि बेनि थामोन्थो सिनायथि रैखाथि बेखौ लानानै जि मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय दासिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव बे आद्रा खामानियाव दङ आरो बेखौनो लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो माखासे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे एजेन्डा दंखायो एक्सन प्लान दङ दा बेखौनो लानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना गोसो फोराबावदों सार ओरैनो BKWSC दा जिथु सेसन एसेम्ब्लियाव सोलिगासिनो सेसनखौ बाजेट बिनि सायाव सार फैगोन ना फैया बे बिला बिलखौथ' इन्ट्रडिउस खालामबाय आरो बेयो हयथ' दिनै नङा गाबोननि गेजेराव बे पास जागोन आरो बेनि गेजेरजोंनो जों मिथिगौ जे आसामाव 2021 सनाव बेयाव स्टेटनि इलेक्सन जागोन एसेम्ब्लिनि बे इलेक्सननि हयथ' सिगां बा उन बेनि गेजेरजोंनो बे दाफुंजागोन आरो बेखौ मोनफुङोब्ला जों 21टा जिल्लायाव थानाय बिटिआर ओनसोलाव गोलैयै बर' कसारिफ्रा मोनसे राजखान्थियारि मोन्थाय मोननो थांसिगोन आरो बे राजखान्थियारि मोन्थायखौ जेब्ला जों मोनो होमबा जों बै ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोम बर' सुबुङानो जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि आसारखान्थि आरो जोंनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे जोङो मोजां मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ जों मोननो हागोन आरो बेनि गेजेरजों जों राजखान्थियारि जि मोन्थाय बेखौबो मोननो थांगोन आरो बेखायनो जोङो बयबो लुबैदों जे थाबैनो बेखौ स्टेटआ दाफुंना होनांगौ आरो बियो बिटिआर रेकर्डनि 5.1नि मोनसे दफा बे क्लज दङ दा बे दफा मथेनो बेखौ स्टेटआ दिनै दानायनि लामायाव सार जों ओरैनो गोबां बिटिआरनि बाहेरायाव गोबां कलेजफ्रानो जोंना दा भेन्सार स्कुलाव प्रफेसियेलाइज जायाखै बिटिआर रेकर्डनि 6.3 दस हाजार बे दाबो इमप्लिमेन्ट जायाखै माला जागोन दा बेयो जागोन बेयो जायैनि कारना बेनो जादों नै दाखालि बिटिआर इलेक्सना बेयो गोलाव सम जाबाय आरो जों बयबो मिथिगौ जे कर'ना भाइरासनि जि COVID-19नि जि प्रभाब बियो माने वर्ल्ड वाइड जि मोनसे बे पेन्डेमिक बे सेसना दाबो सोलिगासिनो दङ आरो बेनि थाखायनो बे जायाखै आरो बेखौ एसेबां हारि जानांगौ जेबो बाथ्रा गैया जिहेतु क्लज दंखायो 6.3 नङा होमबा दा बेनि गेजेरजों जों एसेबां स्कुल दङ माने भेन्सार जानानै कलेजेस दङ आरो कलेजेसनि जिखिनि पस्ट दङ बे पस्टखिनिखौ बेनि गेजेरजों मावफुंनाय जागोन आरो बेनि थाखाय अलरेडि कमिटिबो दाना होबाय गतिके बे कमिटिया दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों बेयो कनसाल्ट खालामबाय थादों आरो बेयाव जिखिनि जोङो बेखौनो लुबैदों जे बर'नि फेभाराव जेसेबांखि स्कुल दङ बा कलेजेस दङ दा बेनि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट बा जिखिनि माने भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि जि माखासे प्रसेस दङ बे गासै प्रसेसखौ दिपेन बर' बिथाङा जिहेतु मोजाङै बुजिखायो एबसुनि आफादगिरि बिथाङा दा बिथाङा गेजेर गेजेर कनसाल्ट खालामबाय थानानै दा जोंनि फेभाराव जों बेयाव मोनसे एक्ट जों बेयाव एमेन्डेड मोनसे जिहेतु बेयाव बिल लाबोनाय जागोन दा बेयाव बे एक्टखौ जाहाथे जोंनि फेभाराव दानानै लानो हायो दा बेनि थाखाय नोजोर बोनानै बियो एसे पेन्डिं जानानै दङ दा बियो नैबे बिटिआर इलेक्सन जिहेतु जोब्बाय आरो जोंनि जिखिनि पेन्डेमिक COVID-19 बेबो एसे माने दा मथा मथि बे कन्ट्रलाव फैबाय आन्डार कन्ट्रल दा बेखायनो जों आसा खालामनो थाबैनो नैबे हयथ' माने एसेम्ब्लि इलेक्सननि सिगांनो बे मावफुंजानायनि मोनसे आसा आरो नङाबाबो हयथ' बेयो गोदान सरकारनि गेजेराव बे जेरैखिजाया मावफुंजागोन दिनैनि रादाबा बेखिनियानोसै गोजोन्थों